माबायदि दुद्रुयो नै नायनानै ला वा बरिया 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 ज्राव ज्राव औ नै फैगासिनो दं लागाव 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 ज्राव दा लोगोफोर फाइनालि सारनि फार्म हाउसाव जों सारखौ लोगो मोनफैबाय दा बेजों लोगोसे सारनाव फंनैसो बाथ्रा सोंनानै लागोन दा सारा आंनि चेनेलाव फंनैसो बाथ्रा बुंहरदो दा खोनानो मोनदों सार दिनै नैबे जेनाखि नोंथांनि गार्डेनाव जोङो फैनानै माने ओरैबायदि गोमोफैदों ओरैबायदि मोजां मोनफैदों माने बहुत मोजां जायगा आरो ओरैबायदि खोनादों नोंथाङा माने मोनसे बिराद गिदिर गार्डेन बानायनो माने थांखि लादों होननाय खोनादों दा सारा बिनि सोमोन्दै मा बुंगोन बेखौ ओरैनो सानफा एफा जिरायजाथाव आरो मानसिफोर फैनानै एसे टाइम पास खालामनो हानाय बानायनो सानदों आरो बेवहाय केपासिटिखौ नायनानै लासैनो मोनसे प्रजेक्ट ओरैनो बेक्तिगत प्रजेक्ट खालामनो सानदों जे ओरै माबानानै कफिखौ एसे फोलावनानै आरो ओरैहायबो एसे फोलावबावगोन बेनिफ्राय ओरैहाय लासैनो टय ट्रेन लाइन खालामनानै टय ट्रेन खालामगोन बे माखासे थाबाय आरो बेजों सारि सारि गय गायखाबाय बे राउन्डिं 1 किल'मिटार 1 किल'मिटार स्कुवेर बेवहाय माने टय ट्रेन बेनिफ्राय माखासे गथ'फोर गेलेग्रा दुगैग्रा गेलेग्रा दैहा बेफोरखौ खालामना होयोब्ला गथ'फ्राबो फैगोन गोजानाव थांनांनाय नङा बेखौ सानदों ओमफ्राय जायगानि गथ'फ्रा जाहाथे दस्रायाव बबेबा मेलायाव बबेबा दाबसे थांनानै गोदाव सोराव जाहैया जायगायावनो बिमा बिफाफ्रा बेलासिफ्राव लाबोनानै जाहाथे एसे गेलेहोनो हायो बिनि थाखाय मोनसे जिरायनानै फरायग्रा मोनसे लाइब्रेरि काम स्टाडि रुम खालामना होगोन बेवहाय गार्जेनफ्रा सोरबा अबेबा गथ'नि लेखा गैयाब्ला बे लाइब्रेरियाव माखासे लेखाखौ फरायनानै खोन्थालांनो हागोन आरो बेबायदि सानदों गिदिरथार नङाब्लाबो माने एटलिस्ट हम स्टे थाफैनो हानाय रोखोम खालामनो सानदों दा बेखायनो बेवहाय एसे गेस्ट रुम मोनसे ड्रयिं रुम खालामबाय ओमफ्राय गोजौआव मोननै रुम थागोन एटाच बाथरुम बेवहाय गेस्टफोर फैयोबा थानो हानाय बायदि सोरबाया जुदि लकेल ना जानो होनबाबो न'नि बे फिसा बे हाखरफ्राव दोननाय नाखौनो मोनजाबाय बोखांनानै मोनजाबाय आरो सानदोंहाय जों न'नि मैगं जानो मोनसे माबा जानोसै जोङो मा होनना बुङो अर्गानिक मैगं जानो दा बेबादि होननानै जोङो मैगंबो खालामो आरो हयथ' सोरबा गय फुलि लांनो फैयोब्ला एसे एनै बाव थानाय मानसिखौ एसे दान बान्था होनो थाखाय गय फुलि खालामनाय जायो दा एटलिस्ट 10,000 गय फुलि दं 10,000 कारेन्ट आरो ना बियो एबार फैगोन बैसागआव फानजाजोबगोन बियो पार पिस 50 थाखा फानो 50 थाखा फाननानै 10,000 आं 5 लाख मोनो बेबादि जायो ओमफ्राय माखासे फुलिफोरखौ बे सारियाव फाले न'आव नांगौखिनियाव गायजोब्बाय जाहाथे एकबारैनो बिगा हिसाबै गायाब्लाबो बेबादिनो माने लाइनाव गायबा गया साबसिन जायो नायनोबो मोजां नुबाय होमबाथ' सारा आबादनि दारैबो गोबां माने रां आरजिनो हायो निश्चय दा हाथ'वाखैब्लाबो हागोन नैबेनि एसे खोलाहा 11 बिगा गय बागान दङ आरो बेनिफ्राय 14 बिगा रबार बागान दं बेवहायनो दा रबारखौ आङो बोसोराव बिदिनो 60-70 हाजारनि होयो न'आवथ' मानसि गैया मावनो बेखायनो बेखौ थिखा होयो ओमफ्राय गया बिदिनो 6-7 कुइन्टेल मोनो दा बारायलांबाय आरो बे 11 बिगा दादनि गया एटलिस्ट बोसोरनैसो उनाव 60% थायगोन दा माखासे आरो औवा दं बे बेरा दुमनो दै ओरै ड्रेन लांनाय दुमनो दा बेफोरखौ खालामनो थाखाय बे औवाथ' बायनानै बेसे बायनो बेखायनो निजानो औवा दङ औवायाबो 5-6 बिगासो मोनसे औवा गोजा बागान दं बोसोराव बेखौ थिखा जायोब्ला एसे फाननानै बारि बागान साफा सुफा खालामनायाव बाहायनाय जायो आरो बेबायदिनो बारिनि मुवाखौ फाननानै बारियाव बाहायना फोसाबनाय जायो अयनोथ' दस्रा एसेबां सर्स गैया होमबाथ' सारा माने हारिखौ सिबिनायजों लोगोसे गोबां माने पार्सनेल हिसाबै
आबादनि दारैबो माने गोबां आरजिनो हायै जाहैबाय दा मिथिनो मोननायाव आरो दा नैबे मोनसे फुख्रि दं सार नोंथांनाव नङा होमबा बेयाथ' बहुद गुवार नङा होमबा दा बेयाव जेनेबा मा ना हगारनाय जादों नोंथाङा आरो माने बेसेबां खरसा थांनाय बायदि जाखो बेवहायथ' ना होननानै बुङोबा रौ थाबाय आदसा आरो बेनिफ्राय ब्रिकेट थाबाय कातला दं कमन काट दं ओमफ्राय माफा माने बिदिनो बाथा रौ दङ दा 3 कुइन्टेलसो हयथ' ना गिदिर मोनगोन आदसा आदसा खारन बोसोरनै जाबाय दैखाङैया दा बेखायनो एसे थाबावथोंसो दै रानजासे बेनि उनावहाय फाननाया फाना न'आवनो बिदिनो बायदिसिना पार्टि जाब्ला माब्ला जानाय जायो आदसा आदसा आरो दरखार जाब्ला देग्लाय हयथ' फान्थावथाव जानो हागौ फान्थावथावब्ला फानबाय आरो बेवहायनो बे फुख्रि फोसाबनायावनो खरसा खालामबाय आदसा बेबायदि आरो आदसा दाउबो दङ 200थासो एरै एरना 200थासो जाबाय हिसाब लानाय जाया एसे बेखौनो आलासि बुस्थुआ जाबाय एसे मैगङाबो बावनो मोनजोबो बानलुबो बावनो दं जोगोनार खुमब्रा बहल गासिबो दंजोबो दैज्लाङावथ' आरो औवानि बुरखा दङ मेवा मोनो एभरिथिं आरो सार ना दङ आदसा दा बेखायनो इसिबां बायनाङा बेफोरजोंनो एसे थेखा सङो आरो आदसा आदसा दा बेजों फाननानै बा माहाजोन नङा खिन्थु जा दं बेखौनो माने बानायनानै जाहाथे मानसिफ्राबो सोलोंथों माने जथेस्थ' होननांगोन ना बेजोंनो गोजोननाय फैयो आरो गिदिरसिन खालामनो हाब्लाथ' उनाव एथ' फिसा फिसौफ्रा खालामलांगोन बेखिनिखौ दा एमाव खर' बादि बानायबाय आरो उनावहाय लासैनो फिसाफ्रा खालामलांथोंसै माने जोबोद मोजां थुलुंगा सार नोंथांनि बे थुलुंगाया माने रायजो राजाफोरनि गेजेराव अरायबो माने सौहैथों नङा होमब्ला दा बेजों लोगोसे दिनै जे नोंथाङा जे माने बानायनायनि टारगेट बे बानायनायनि टारगेटखौ एबा बे नोंथांनि जेनाखि सिमां बानायनायनि माब्ला माने साक्सेस जागोन बायदि नायनि बेखौ नैबे बोसोरबासोनि गेजेराव महर होनो हाया खारन आं मोननैसो एसे जयै फेमिलियाव फिसाफोरजों ज' रायज्लायनानै मोनसे न' स्टाइलनि बानायनो नागिरदों थाफैग्रा गेलेग्रा मोनसे थांखि दंमोन बे बेसेबांखिनि जायो जायगायाथ' जथेस्थ' बे पार्क एरिया गासै 21 बिगा गासै ना सार गासै बियो 21 बिगा ओरैहाय बे ओरै बेरा दङ ओमफ्राय थार खाथा होखाजोबनाय आरो बेनिफ्राय सानजाबो थार खाथा होनाय बियो लाम मटरावबा बे नैबे दैसिम नैबे दैनिफ्राय ओरै बै मोनसे पिडब्लिउडि लामासिम 21 बिगा दाग आदसा आदसा बे 21 बिगा दागाव एसे जानो आन्था माइबो गायनाय जायो आदसा माइबो 80-90 मन मोनो बबेबा बोसोराव 100 मन मोनो बियो बोथोर लानानै जाहैबाय आरो बेनिफ्राय मैगं थाइगंखौ जों बेवहायनो जेब्लायबो बोसोरफ्रामबो जायो आरो आङो बेवहाय बेसर एसे फोयो महनथाम महनब्रै मोनो बेखौनो आङो फेरेदना थाव गोथां जायो आदसा आदसा बेबादि एकदम थोस्लाबाबा बायबाय खिन्थु दाबो आङो स्टिल माने बेसरखौनो फेरेदनानै बे थाव गोथांखौ जायो माने गासिबो नांगौमानिखौ माने सारानो गावनो प्रडाक्ट्स बानायो जाहैबाय आरो आदसा ओमफ्राय मोनसे खोथा सार बैजों आङो नोंथांनि गारि खाथियाव माने लेबु बागान नुहुरदों नङा होमब्ला दा बिनि दारै दिनै नोंथाङा बेसेबां बायदि इनकाम जायो बायदि लेबुखौथ' बुंनो थाङोबा दा बयबो गायबाय जेरावबो बे मोजां जिनिस आरो बाजारफ्राव टाउनफ्राव हटेलफ्राव नांगौ जायो नाथाय जोंनाव बिसिमाव बायस'फैयो आदसा खोथाया बे दा मोननानै सिरिजोब्बाय बयबो गथ' गथाय लांफैयो आरो जोंबो इसिबां बाहाया दा बे जेसेबां दा मोननानै दङ गोदान गोदानबो थायदों फानोब्ला संख्रि बानलु मोनजागोन आरो बेबायदि आरो बानलुआबो खागाफायाव बिदिनो 10 केजि 5 केजि बिदि मोनो भिन्दि सबायबिमाफोरखौबो जाख' हायाबा बाय बाहागि खाथि खालानो हरनानै आग्लायबाय अमानो होनाय जायो बेफोरबायदि खालामो आरो माने दानि बाजाराव 5 केजि बानलुआबो अनेक माने जायो आरो नङा होमबा दा बेयाव मावग्रा दांग्राफोरनो बेजोंनो एसे खरसा होनो हायो आरो आदसा बेबायदि आरो दाउफोर दङ दा 200थासो आरो एरगासिनो दं दा दंफाङाव थायो फुङाव थायो जों बेफोरखौ हिसाब लाला आदार होयो 1 कुइन्टेल माइरङा फ्राय 10-12 दिनल' थाङो 10-12 दिन आरो ना हांसो दं हांसोबो जायो आदसा बेबायदि बेखायनो सानदों बयबो जुदि मोजाङै मोजां जथ्न' लालायनायाव हेफाजाब होयोब्ला साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनोसै दामानिथ' रावबो डिस्टार्ब होआ बे माने एलन जायगा
खोब मोनाब्ला मोजां मोनो निजोमनो जोङो बाजार खाथियाव टाउनाव एबा आरबानाव थायो मटर गारि बेबे माबा दावराव सोदोब सिरि थानो लुबैबाबो फैना थाफैयो मोनाब्लि एखमबा ओंखाम जानो न'आव थाङो एकदम समाय खाथायनो बिराद उपयुक्त जायगा आरो गोबां मानसिफोर फैयो बेबादिनो गोजां बोथोराव निउ इयारफ्राव मास मोनफायाथ' फ्राय अफिसारफोर फिसालाफोरनि लोगोफोर बेबादिनो डिसि स्टाफ सार्केल अफिसनि स्टाफ आरो बायदि बायदि लोगो दिगिफ्रा फैनानै बेयाव एसे जिरायफैयो एसे जिरायलांनानै साहा पानि लोंनानै मोजां मोनलाङो माने टेनसन फ्रि खालामफैनाय जाहैबाय आरो सार आंबो दा माथो बयबो मोजां बुङो बेखायनो एसे मावसिननो आरो साबसिन खालामनो आंबो एसे नाजानो गोसोआ माने जौगासिनबाय आरो माने थुलुंगानाय मोनसिनबावबाय आरो सार बेखायनो दा नैबेवहाय आलासि दुमसि फैयोब्ला जिरायग्रा मोनसे नैबे नङाना सार वैटिं रुम बेयो आलासि जिरायग्रा मोनसे जिरायजायो बेनिफ्राय गोजौआव मोननै रुम थागोन बानायाखै बानायगोन एबार बानायगोन ओमफ्राय बेवहायनो ओमफ्राय रुम मोनसे बिसिना गंनै आलासि फैबा दाबो थानो हानाय बेखिनि एकमडेसन दङ आरो बेनिफ्राय ओरैजाय बेवहाय नाया एसे देरबायखाय हांसोआ थांनो हाला हांसो आथिं बा माबाखौ होसनो बेखायनो ओरैजाय मोनसे हांसोनि थाखाय मोनसे दा नैबेखौ आरो सार ना नाबो दं ना गोदानै नुदों बिनि नाया देराखै ओमफ्राय बै गेजेराव मोनसे राबिट आइलेण्ड बादि बेवहाय सेसा दङ आच्छा बै माइजों नैबे आइलेण्ड माबा नुनाय आरो ना हाग्रा गोजौआव आच्छा दा बेवहाय सेसा दङ आच्छा आरो सेसाया ओरैबो बारबोनो हाया ओरैबो बारलांनो हाया ओरै मावजिबो थांनो हाया सिगाङाव थांनो हाया बेखायनो बिनि जानायखौबो एखमबा हैबाय आरो बे जायगानि हाजोफोरखौनो बिसोर जानानै थायो बेवहाय दङ आरो आच्छा बेयाव मा रोखोम थांना हैगोन सार जेरैबो दै जाजोब्बाय ना दिरुं खायो दिरुं खानानै आच्छा मोनसे बास्केटाव जों हरो आच्छा ठीक আছে नङा हिसाबै मानसि थांनो हायो आच्छा दा गांसो दंखायो गैथ'वा आरो मेसेङाव बेखौ एसे साबसिन खालामनो नाजागोन ओमफ्राय मानसिफोर फैब्ला एसे थायोब्ला इउरिनेल टयलेट बाथरुम नांगौ जायो बेखायनो बे सिटखौबो ओरै बानायगोन आच्छा नैबे ना गोजौआव दै टेंकिल' बाखि दंसै बेखौ खालामोब्ला बे गोजौनि रुमखौ खालामनाय जागोन आच्छा बेबायदि दा बेखायनो लासै लासै बेखौ ओरै टय ट्रेन खालामनो थाखाय माथावरि फिसा माने फारसेथिङै स्टेन्ड होनानै टय ट्रेन होयोब्लानो ओरै गिदिंनानै गथ'फ्रा रंजाफैनो हागोन आरो माखासे गेलेग्रा गथ'फोरखौ बैयावहाय दुगैग्रा बादिंलायग्रा बेबायदि खालामसै आरो नैबेखौ मेन लामानो बेनो थाबाय जुदि बाव जिरायनो फैबा पार्किं ओरै थाबाय ओमफ्राय ओरै दा बिसिबां साजायनो हाया माने बेखौ बिफांफोर गायगोन दा उनाव देरबा मोजां नुगोन खोमा बिदि सानदों दा बेखायनो नैबे नाव दङ बे नावा रानजों खालामनाय माने नाखौ फारसेल' होयोबा फारसेयावल' जाफैयो बेखायनो बेजों थांनानै आदारखौ माने गेजेराव रानना होयो आरो आच्छा बेबादिबा नाया साबसिन मोनजायो बेबादि दा ओरैजाय बे लांदाङाव माने जोङो खबथानाय दामनाय देनाय मिटिं खालामनाय जायो बेखायनो बेवहाय बे माने फ्रि आरो खालामनाय ओमफ्राय जेला बेवहाय जोङो फांसन खालामो दमासि बैसागुआव आलासि दुमसि फैबा एखमबा जोङो जोंनि लिरगिरिफोर माबाफोर दैदेनगिरिफोर सिनियर स्टेजनि फैयो आच्छा बेयावनो फैयो आरो सार ना बाव जिरायनाय फैयो आच्छा दा बेवहाय जोङो पार्किं खालामबाय नैबाव ना आच्छा आखिथिंजाय ओरै मैगं आबाद खालामबाय बे दंफां लाइफांफ्रा देरोब्ला एसे साया बांसिन जाबाय आच्छा आरो बे डेक'रेसन बिफांफ्रा देरोब्ला एसे नायथाव जाबाय दा बेखायनो बेबादि खालामदों निस्सय आङो खाथि खालानि मानसिफोरजोंबो मोनसे बाख्नायजागोन होननानै आं सानदों आरो सहाय खालामगोन मानो होनबा गथ' गथायफ्रा ओरैनो फैनानै बेवहाय दा फट' लाफैयो रिल्स बानायफैयो गथ'फ्रा मोनसे समाय खाथायफैयो बेखायनो बे खाथि खाला रायजो राजानि गथ' गथाय गोजानाव थांनो हायै बे अबस्था गैयै मानसिफोरनि गथ' गथायफ्राबो सोलोंनो आरो नुनो मिथिनो गोबां बाथ्रा थायो बेखायनो बेवहाय लाइब्रेरि काम स्टाडि रुम मोनसे बानायगोन
बे जायगायाव जायगा दंखायो आदसा आदसा बेनिफ्राय गथ'फोर गेलेग्रा खालामबाय बेखिनियानो आङो बेक्तिगत भाबै ओरैनो प्राइभेट गावनि रिजर्ट बादि खालामनानै सानदों आरो थांखि आदसा बेखिनि दा आङो बेखिनिखौ फोरमायनो मोनबाय माब्ला हागोन नाजागोन निस्सय बोसोरबासोनि गेजेराव आं बेखौ मावफुंनो हागोन होननानै मिजिंथिदों निस्सय रायजो राजायाबो गनायगोन आरो हयथ' आंखौ मदद होगोन खाथि खालायाथ' बुंदों मोजां जाबाय जायगाया आरो साबसिन खालामनो नाजालांनोसै बेखिनिखौनो दिनै नोंथांमोन फैनायखाय आंबो बुंनो मोनबाय गोसोनि खोथाखौ नङाबा मानसिफ्रा सानो खालामनो नागिरदों मा जागोनथाय नंगौ हायोब्ला आङो बेवहाय माखासे मानि टाइम पास खालामनो गथ' गथाय लाबोनानै सम खाथायनो आरो माखासे गियान मोननो थाखाय जायगा जागोन बेखिनिखौ थांखि थेंक इउ सार जोबोद गोजोननाय थाबाय आरो नोंथांनि जेनाखि थुलुंगा आरो नोंथांनि जेनाखि मावनो लानाय आरो जाफुंथों आरो नोंथांनि थुलुंगा बायदि माने गुबुनाबो थुलुंगा मोन्थों दा बिदिनो आरो दा बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेयावनो दोनबाय दा एसे बाय बाय